Welcome back to our गोरलैसिनाय लोगोफोर स' फिन नोंथांमोनखौ गोरलैसिनायाव लोगो मोनफिनबाय स' दिनै जोङो 6.3 नि बा नाम्बारनिफ्राय सावरायगोन स' बा नाम्बारखौ आं कुइसनखौ नोंथांमोननो दिन्थिना होनाय जाबाय निया स' बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों एस आरो टि आ ट्रायंगल पि किउ आर नि पि आर आरो किउ आर आखान्थिनि सायाव मोननै बिन्दो जेराव एंगल ए इक्वल टू एंगल आर टि एस दिन्थिदि ट्रायंगल आर पी क्यू सिमिलर ट्रायंगल आर टी एस मतलब ट्रायंगल आर पी क्यू जों आरो ट्रायंगल पी आर टी एस जोंखौ मा दिहुननो होदो सिमिलर होननानै दिन्थिनो होदो स' आं दा खालामदोंसै लोगोफोर डायग्राम आखिनानै स' बेवहाय पी क्यू आर मोनसे डायग्राम लानो होदो 6.3 नि बा नाम्बार लोगोफोर बा नाम्बार मोनसे डायग्राम लानो होदो हा मोनसे ट्रायंगल लानो होदो नैबायदि आं लाबाय ट्रायंगल बेबायदि ट्रायंगल लाबाय बेखौ पी किउ आर हमनो होदो आं होबाय पी किउ आर स' बेबायदि हमबाय बिनि उनाव मा होदो कुइसनाव एस आरो टि आ पी किउ आर नि पी आर आरो किउ आर नि आखान्थिनि सायाव मोननै बिन्दो एस आरो टि आ पी आर आरो किउ आर नैबे एस नैबे टि आखान्थिनि मोननै बिन्दो होनदों आरोना सरा सायाव मोननै बिन्दो जेराव एंगल पि स' एंगल पि नै पि खनाजों एंगल आर टि एस होनदों नालाय स' बेखौ दाजाबनांगोन जोङो अब्लासो जोंनिया बे माबाया खनाया सोमजिगोन आर टि एस माने नै मोनसे खनाया होननानै मिथिबाय जोङो बिसोर मोननैदो माने बेस खनाजों नै खनाजों आरो नै खनाजों जोंनिया मा समान होननानै कुइसनाव होदों दा जों दिन्थिनांगौ ट्रायंगल आर पि किउ बिनिफ्राय ट्रायंगल आर टि एस बिसोर मोननैखौ जोङो सिमिलार होननानै दिन्थिनांगौ स' जोङो सिमिलार दिन्थिनानै बुहुत जोबोद रोखोम दङ जोंनिया जायखिजाया मोनसे रोखोमजों जोङो दिन्थिनाबानो जाबाय स' दा आं खालामदोंसै बेखौ आं गिभेन थानायखौ लिरना लानोसै हा लोगोफोर गिभेन एंगल P equal to angle R T S therefore दिन्थिनांगौदि मा दिन्थिनांगौ जोङो दिन्थिनांगौ ट्रायंगल आर पि किउ महरसे ट्रायंगल आर टि एस स' जोङो बेबायदि दिन्थिनांगौ आरोना स' therefore triangle RPQ आरो triangle RTS नि फ्राय मोनो दा जोङो बिसोर मोननैखौ सिमिलार दिन्थिनो होदों बिसोर मोननै ट्रायंगलखौ लानानैनो जोङो खालामनांगोन लोगोफोर स' बिसोर मोननै ट्रायंगलखौ आङो हमनानै लाबाय स' नाय बेवहाय RPQ आरो RTS आव जोंनिया नै आरा मोननैनिबो थाखाय कमन लोगोफोर माने नै मोनसे आखान्थि थामावबो आरा दङ नै मोनसे आखान्थि थामावबो आरा दङ स' बेनिखाय आरजों समान जाखागोन स' देयारफर मा लिरनाय जोङो एंगल आर इक्वल टू एंगल आर माने कमन एंगलबो लिरजागोन आरो मा लिरजागोन बर' लिरबा आगोसार खना बर' लिरबा मा जागोन बेयो आगोसार खना होननानै नोंथांमोना लिरना होबानो जाबाय स' दा जों एंगल प्रपार्टिदोबो जोङो सिमिलारिटि जोङो दिन्थिनो हायो स' दा जोङो नाय बेवहाय जोंनि आरो मोनसे होनाय दङ पि आरो आर टि एस स' दा जोङो नै पिनि जायगायाव जों मा लिरनाय लोगोफोर आर पि किउ लिरनो हायो स' एंगल आर पि किउ इक्वल टू एंगल आर टि एस नि आर टि एस होनाय दङ एंगल आर टि एस माने जोङो लोगोफोर नै पिनि जायगायाव जोङो नै गोदोर मोनसे आखान्थिथामखौ लायोब्ला जों मा मोनगोन आर पि किउ स' दा नैबे मा होनाय दङ नैबेथ' होनाय दंखायो होनाय दं गिभेन होनाय दं स' देयारफर ट्रायंगल आर पि किउ महरसे ट्रायंगल आर टि एस बे मा बिखान्थि बायदि जागोन मा थियराम बायदि जागोन एंगल प्रपार्टि आं बेखौथ' नोंथांमोननो सिगांनि 6.3 खौ जों खालामनायनि आगोलावनो नोंथांमोननो आं बेखौ सावरायखाना होनाय जादों स' बेयालासे नाय खैथा मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा स' 5 लाइनावनो बे मेथ्सआ जोब्बाय स' बांद्राय लिरनो नाङा नैबायदि फैबा स' एबार
6 नाम्बारखौ जोङो खालामलायनोसै स' 6 नाम्बारखौ नायलाय मा दङ बेवहाय नायो सावगारि 6.37 नै मोनसे सावगारि दे लोगोफोर सावगारि 6.37 आव जुदि ट्रायंगल ABE नैबे मा नैबे कनग्रुएन्स लोगोफोर नैबे महरसेनि सिम्बल नङा बे मानि सिम्बल कनग्रुएन्स माने गोरोबलि सावगारि ट्रायंगल ABE गोरोबलि ट्रायंगल ACD दिन्थिदि ट्रायंगल ADE महरसे ट्रायंगल ABC नैबे महरसेनि सिम्बल हा महरसे जोङो दिन्थिनो नांगौ स' दा बेखौ जोङो with the help of diagram आं नोंथांमोननो बुजायनोसै आरोना स' आं नैथिं दोननो हाबाय कुइसनखौ ओमफ्राय इथिं लाना फैबाय आङो नायदो स' डायग्रामखौ आखिना लानोसै नैखौ लोगोफोर आङो खेबसे नैथिं नैबे 6.3 नि कुइसन नाम्बार 6 स' बेखौ बेबायदि मोनबाय नैबे D नैबे E नैबे B आरो नैबे C बेनिफ्राय नैबे मा बे जाबाय जोंना E सा होनायफोरखौ जोंना लिरना लानो हागोन आरोना लोगोफोर स' बेवहाय मा मा होनाय दङ बेखौ जोङो लिरना लानोसै नाय given triangle ABE गोरोबलि ट्रायंगल ACD नाय जोङो बेखौ जोङो क्लास 9 आव मोनदोंमोन लोगोफोर जे जोंनिया गोरोबलि जुदि जायोब्ला मोननै आखान्थिया जुदि मोननै आखान्थिथामा जुदि जोंनिया गोरोबलि जायोबा बिनि मोखांसे माने मोखांसे खनायानो जा मोखांसे आखान्थियानो जा गासैबो मा जायो समान जायो गोरोबलियाव जों बेखौ मिथिगौ स' जिहेतु जोंनिया नै ABE माने ABE आ मा मोनसे लोगोफोर नै ABE आ नैबे स' आं बेलेग गोजा कलम इउज खालामसै र' कलमान ब्लुखौनो इउज खालामसै ABE नैबे मोनसे आखान्थिया ABE नैबे ABE आरो ACD नि मोनसे एबार नै मोनसे ACD नाय बे स' दा बेखौ जोंनिया गोरोबलि जिहेतु होदों स' बिनि मोखांसे आखान्थि आरो मोखांसे खनाफोरखौ जों मा दिन्थिनो हायो CPCT रुल बायदि माने करेसपन्डिं पार्ट्स अफ कनग्रुएन्ट ट्रायंगल्स आर इक्वल स' बेबायदि जोंनिया जोङो दिन्थिनो हायो स' देयारफोर जों मा लिरनो हागोन होनबा जों लिरनो हागोन दि देयारफोर AB इक्वल टु AC स' बेखौ आङो नियाव CPCT बाय CPCT होननानै लिरनांगोन स' नोंथांमोना बर' सेन्टेन्सखौ लिराबाबो जागोन जास्ट बुजिना ला जे जोङो गोरोबलि जायोबा बिनि मोखांसे खनायानो जा मोखांसे आखान्थिथामानो जा जोङो समान दिन्थिनो हायो जिहेतु नै मोननै आखान्थिया गोरोबलि स' बेनिखाय नै AB जों आरो AC जों समान जागोन थिग बिदिनो जोङो नै AD जों AE जों जोङो समान दिन्थिनो हायो स' मा जागोन AD इक्वल टु AE नैबे मा जागोन नैबेबो CPCT माने करेसपन्डिं पार्ट्स अफ कनग्रुएन्ट ट्रायंगल आर इक्वल बेबायदि बुजायदो CPCT माने नैबायदि आरोना हमना ला फर एग्जाम्पल नैबे A नैबे PQR नैबे STU नैबायदि दङ आरोना फर एग्जाम्पल आं होनदों हा नैबे एग्जाम्पलसो स' जुदि नोंसोर मोननै आखान्थिथामा जुदि नैबायदि गोरोबलि सिम्बल थायोब्ला अब्ला नैजों समान जागोन नै आखान्थिजों समान जागोन नै आखान्थिजों समान जागोन आरो लोगोसे नै खना समान जागोन बेजों समान जागोन बेजों आरो बेजों स' बेबायदि माने मोखांसे आखान्थि आरो मोखांसे खनाफोरा समान जायो स' बिनिखायनो जोङो नैखौ जोङो नैबे जिहेतु गोरोबलि बिनिखायनो नैखौ जोङो लिरनो हायो लोगोफोर बे लास्ट क्लियार दा बिनिफ्राय दा नैखौ आं 1 नाम्बार होनोसै नैखौ मा होनसै आङो 2 नाम्बार होनोसै स' बिनि उनावहाय जों मा खालामनो 1 डिवाइड 2 माने 2 खौ 1 जों डिवाइड खालामसै आरोना स' नै 1 खौ 2 खौ डिवाइड खालामबा 2 जों डिवाइड खालामबा लिरनाय जों AB बाय AD इक्वल टु AC बाय AE स' नैबायदि जाबायना क्लियार स' नाय बेवहाय जोंनो नाय जों माखौ दिन्थिनांगौमोन जों दिन्थिनांगोन बेवहाय ना ट्रायंगल ADE सिमिलार ट्रायंगल ABE ADE सिमिलार ABC बिसोर मोननैखौ स' दा जों सिमिलार दिहुननांगौबा जोंनिया मा दङ लोगोफोर SAS बा SSS एंगल बेबायदि प्रपार्टि दंमोन ना मोनथामसे मोनब्रैसे स' बेखौ जोङो खालामनो नांगोन स' जोंना नाय नैबे SS आनो जाबाय नैबे SS मोननै जाबाय लोगोफोर मानोना नै
AB बाय AD आरो माने बे AC बाय AE स' बेखौ जों मोनबाय नैबे S मोननै जाखाबाय बिनिफ्राय जों मा लिरनो हायो एंगल A इक्वल टु एंगल A मानोना कमन एंगल so therefore triangle ADE more से triangle ABC बे मानो कारन जागोन by SAS नाय SAS मानो जाखो जों जुदि निखौ जुदि नाय आं बुजायना होनसै डायग्रामनि थिं एक्सट्रानो जोंनिया नाय नैबे ADE नाय ADE मोना लोगोफोर बेखौ आं एक्सट्रा आखिना लाबाय बेनिफ्राय नैबे जाबाय ABC नै मोनसे नाय बेवहायनो AB बाय AD जोंना लोगोफोर एबार नैबे मा मोनखो AC बाय A क्लियार स' बेनिफ्राय नैबे आरो एंगल A आरो एंगल A क्लियार जाबायना लोगोफोर स' जों आं दाख्लैनो होनदों जे जोङो जि एंगलखौ लायो बे एंगलनि साइड मोननैखौसो जोङो लानो मोननांगोन नोङो नै एंगलखौ लानानै नै मोनसे साइडखौबो लाफाबा जोंनिया जानाय नङा स' बेनिखायनो जोंनिया साइड एंगल साइड प्रपार्टि बायदि दोङो बिसोर मोननैखौ मा लिरनो हायो जोङो महरसे लिरनो हायो नै आं डायग्राम दाङार एक्सट्राबो बुजायना होखानाय जाबाय स' क्लियार ना लोगोफोर स' दा जों गोबाव खालामलासिनो 7 नाम्बारखौ जों सावरायलायनोसै स' नैखौ आं बिदिनो नायबाय स' एबार 7 नाम्बारखौ नायदो स' 7 नाम्बाराव मा दङ नाय 7 नाम्बारा दैजि सावगारि 6.38 नै मोनसे सावगारिखौ लानो होदो 6.38 आव ट्रायंगल ABC नि जौथाय AD बिनि जौथाया मा AD माने AD आ थोंगोर होननाबो हमजागोन जोङो आरो CE आ इनिफ्राय CE आबो थोंगोर लोगोफोर AD जों CE जों थोंगोर आरो बिसोरो P बिन्दोआव नै बेयाव सावगारि नोंथांमोना नुखादों P बिन्दोआव बिसोर मा दानस'लायो होनदोंना स' दिन्थिदि AEP महरसे आं बेखौ खालामनानै दिन्थिना होनोसै आरो ना डायग्राम बुजि लानानै नैथिं आं थिना थाबाय नैबे आं डायग्राम आखिग्रोनि हा नै डायग्राम आखिग्रोनि 7 नाम्बारनि बे डायग्रामखौ आङो आखिना लाग्रोनोसै नै मोनसेया डायग्रामा 6.3 नैबे जागोन एबारनि कुइसना जाबाय जोंनिया 6.3 नि मा नाम्बार लोगोफोर 7 नाम्बार बेखिना जोंना क्लियार लोगोफोर बेखिना जोंना सावगारि होनाय दङ स' दा बेवहाय जि जे दङ बेखौ लिरना लाजागोन आरो लिरबा होनाय दङ होननानै गिभेन ट्रायंगल ABC ट्रायंगल ABC लिरनाङा बेफोरखौ लिरनांलालै गिभेन AD पारपेंडिकुलार CD माने AD जों CB जों नैबे CB सा सरि CB जों थोंगोर क्लियार ना बेखिना बेनिफ्राय आरो मोनसे CE पारपेंडिकुलार AB CE पारपेंडिकुलार AB माने थोंगोर खिनाखौ जोङो डाइरेक्ट लिरखाना लाबाय नैबे माने नैबे लोगोफोर थोंगोर बुजायो माने नै दों बिदि थोंगोर बिजों बिदि थोंगोर बेखिना क्लियार लिरना लाबाय दा जों दिन्थिनांगौ दि 1 नाम्बार खालामनि दिन्थिनांगौ ट्रायंगल AEP महरसे ट्रायंगल CDP नाय AEP आरो CDP नैबे CDP आ AEP नाय AEP माने नै मोनसे AEP आ नै मोनसे हा लोगोफोर बेनिफ्राय आरो मोनसे मा CDP आ नैबे नाय बेखिनि बिसोर मोननै ट्रायंगलखौ महरसे दिन्थिनांगौ स' बेबादि दिहुननो होयोब्ला नाय बेवहाय जोङो नाय ट्रायंगलखौ जोङो माने आखान्थिथामखौ जोङो महरसे दिन्थिनांगौबा जोंनिया मा रुल दङ लोगोफोर
जोंनिया दोङो एस ए एस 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 एंगल एंगल अर एबा एंगल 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 स' बेनिफ्राय आरो मोनसे दङ जोंनिया एंगल साइड एंगल स' बेबायदिबो जोङो दिन्थिनो हायो स' नैखिनि रुलाव जोङो जायखिजाया मोनसे जोङो बाहायनानै मा मोनसे जागोन बेखौ जों बाहायनानै जोङो दिहुननो हायो लोगोफोर स' दा जोङो बेवहाय जोङो एंगल प्रपार्टिखौ जों बाहायनो हायो स' जोंनिया नैजों आरो नै खनाजों बे खनाजों जोंनिया समान जागोन जाया जागोन मानोना जोंना उल्था खना भार्टिकेलि अपोजिट एंगल नंगौ ना लोगोफोर स' बेखौ जोङो लिरनोसै आरोना फार्स्टलि सलुसन ट्रायंगल AEP आरो ट्रायंगल CDP आव मोनो मा मोनो लोगोफोर जोङो एंगल CPD इक्वल टू एंगल APE vertically opposite angle VOA लिरनो हो मा लिरनो हो जोङो लोगोफोर V जों जाबाय vertically O जों opposite A जों एंगल माने नैबायदि आरोना जुदि जोंनिया मोननै माबाया जुदि हांखानाय बायदि जुदि गावजों गाव दानस'लायोबा बिनि उल्था खनाफोरा मा जायो जोंनिया समान माने नै 1 जों नै 2 जों समान जागोन एबा नै 3 जों नै 4 खनाजों समान जागोन माने उल्था खना नाय नैबे ओरैबायदि जुदि नायोब्ला नै जों बेजों समान जागोन अबियसलि समान जागोन स' बेखिनिया क्लियार जाबाय बिनिफ्राय आरो जोंनिया नैबे 90 दङ ना नैबे लोगोफोर नैबे 90 दङ जुदि नैबे 90 जाबा नैबे मा जागोन नैबेबो 90 जागोन अबियसलि मानोना जोंना स्ट्रेट लाइननि खावसेथिं 90 जाबा नैथिंबो मा जागोन 90 स' बिदिनो नैबेबो 90 दंखायो जोंनिया स' होमबा मा जागोन नै खनाजों नै मोनसे आखान्थिथामनि नै खनाजों नै मोनसे आखान्थिथामनि नै खनाजों जोंना समान स' मा जागोन जोंना एंगल AEP इक्वल टू एंगल CDP मानो समान जाखो मानोना 90 डिग्री क्लियर ना लोगोफोर स' देयरफोर ट्रायंगल AEP महरसे ट्रायंगल CDP मानो जागोन बे एंगल प्रपार्टि बायदि जोङो बेबायदि लिरनो हाबाय स' एबार जोङो नेक्स्टखौ सावरायलायनोसै आरोना स' नै नाम्बार एबार नै नाम्बारा दिन्थिनांगौ मा दिन्थिनांगौ जों नै नाम्बाराव नै नाम्बाराव मा दिन्थिनांगौ ट्रायंगल ABD महरसे ट्रायंगल CBE स' बेखौ जोङो महरसे दिन्थिनांगौ आरोना स' ABD स' नायदो ABD आ माबे ABD नै मोनसे गिदिर लोगोफोर नै मोनसे आरोना एबार नै मोनसे ABD नैखिना पुरा गिदिर ABD स' बिनिफ्राय CBE बार नैखिना मोनो CBE आरो ABD स' नाय बेवहाय नोंथांमोना नटिस खालामना नुनो मोनगोन CEB आव नैबे मा नैबे 90 डिग्री बिनिफ्राय ABD आव माबे 90 डिग्री नैबे 90 डिग्री स' मा लिरनो हागोन होनबा सलुसन होननानै लिरजागोन दे हाखान्थिथाम ABD आरो हाखान्थिथाम CBE निफ्राय मोनो जों मा मोनो बिसोर मोननिफ्राय जों मा मोनगोन जे जोङो एंगल ADB इक्वल टू एंगल CEB मानो जागोन बिदि बे जाबाय जोंनिया 90 डिग्री बेखौथ' जों क्लियार स' दा जों नाय नै मोनसे B खनाया CEB आखान्थिथामाव दङ ओमफ्राय ADB आखान्थिथामावबो दङ स' होमबा मा जागोन जोंनिया एंगल B इक्वल टू एंगल B मा जागोन बे आगोसार खना आगोसार खना माने मा जागोन इंलिश लिरबा कमन एंगल स' बेबायदि जायो स' दा एंगल प्रपार्टि मोननै होनबाय एंगल स' मा जागोन स' देयरफोर ट्रायंगल ABD महरसे ट्रायंगल CBE मा प्रपार्टि बियो एंगल प्रपार्टि बायदि जोंना बिदि जाबाय क्लियार ना लोगोफोर स' एबार जोङो नेक्स्टखौ खालामलायनोसै स' एबार जों नायनोसै एबार जों थार्ड नाम्बार स' थार्ड नाम्बारा मा ट्रायंगल AEP महरसे ट्रायंगल ADB स' जोङो बेखौ दिन्थिलायनांगौ एबार AEP महरसे ट्रायंगल ADB क्लियार ना लोगोफोर नाय स' बेवहाय AEP
नायदो आरो नैबे सानो ए इ पि नैखिन मोननै मोनसेखिन लाफिनो जोंनो ए इ पि बिनिफ्राय आरो मोनसेया मा ए डि बि ओमफ्राय मोनसेया ए डि बि बेखौ माने ए इ पि आरो ए डि बि बेबायदि क्लियार नैबे जोंना नैबे 90 डिग्री नैबे 90 डिग्री मोनसे ओंखारबाय आरो जिहेतु जोंना ए आ मोननैयावबो दङ नैबे आगसार खना स' सिम्पलि आरो ना ट्रायंगल ए इ पि आरो ट्रायंगल ए डि बि निफ्राय मोनो मा मोनगोन जोंनिया एंगल ए इ पि इक्वल टू एंगल मामा जोंनिया ए डि बि ना ए डि बि स' ए डि बि आ 90 डिग्री ए डि बि मा डिग्री बेयो 90 डिग्री बिनिफ्राय एंगल ए इक्वल टू एंगल इ आगोसार आखान्थि आगोसार खना बा कमन एंगलबो लिरजागोन बेखौ so therefore triangle AEP महरसे triangle ADB मा एंगल प्रपार्टी बायदि so एबार 4 नम्बरखौ लास्ट आरो ना एबार 3 नम्बरनि लास्ट नम्बर एबार so 4 नम्बराव दङ जोंनिया triangle PDC महरसे triangle BEC so बेबो एखेयानो बेखौ आं बिजाबनि आखान्थि दामनो बुजायनोसै PDC बोरै PDC आ बोरै PDC नि मोनसे गोजौनिया मोननै बे आरोना PDC बिनिफ्राय आरो मोनसे BEC नाय नैबे 90 डिग्री नैबे 90 डिग्री ओमफ्राय नै C आ मोननैबो आगोसार आखान्थि स' बेखौ लिरनो हाबाय आरोना स' आखान्थिया PDC आरो आखान्थिया BEC निफ्राय मोनो मा मोनो एंगल्स नैबे ना नैबे PCD इक्वल टू नैबे मामोन BEC मोना स' होनबा ECB एंगल ECB मा बियो कमन एंगल माने आगोसार खना कमन एंगल सर्टकाट जाबाय आंना कमन मोजां जायो लिरनो लागाय कमन एंगल ला नैबे ओमफ्राय आरो मोनसे मा जागोन 90 डिग्री माबे 90 डिग्री जागोन जोंना CDP इक्वल टू एंगल BEC मा डिग्री बेयो 90 डिग्री so therefore triangle PDC महरसे triangle BEC बेबायदि बेखौ मा लिरगोन जोङो बेबो एंगल प्रपार्टी बायदि जोंनिया फोरमान जाबाय लोगो 8 नम्बरखौ जों सावरायगोन लोगोफोर so 8 नम्बर मा दङ नायदो so E आ ABCD लिग दब्लायनि एरिया आखान्थिनि फोलावनाय आखान्थिनि सायाव मोनसे बिन्दो आरो BE आ CD खौ E बिन्दोआव दानस'यो दिन्थिदि ट्रायंगल ABE महरसे ट्रायंगल CFB स' बेखौ जों खालामनोसै लोगोफोर स' बेखौ आं बिजाबफोरनि बायदि खालामना लाबाय नायदो स' 8 नम्बर हा एबार मा नम्बर 6.3 नि मा नम्बर 8 नम्बर स' दे 8 आ मा होनदों फार्स्टआव दे ABCD लिग दब्लायाखै होदों स' लिग दब्लाय मानेथ' मिथिगौ माने मोननै आखान्थिया मा जागोन बेनि जरा आखान्थिब्रैयावथ' जोंनिया मोनब्रै आखान्थि थाखायो स' बे मोनब्रैनि मोननै आखान्थिया माने लिग जायो आरोना बे मोनसेया बे मोनसेनि लिग आरो बे मोनसेया बे मोनसेनि लिग बेबायदि आरोना स' दे नैखौ आं डायग्राम बुजायनोसै हमना लानाय बायदि लिग दब्लायनि बायदि आरोना नैबे नैनि लिग आरो नैथिंनिया नैबे लिग बेखौनो जोङो मा होनना बुङो लिग दब्लाय होनना बुङो बेवहाय नैबे ABCD लाबाय जों मोनसे ABCD लिग दब्लायाखैनो दोना स' दा बिनिफ्राय दं नै E आ ABC लिग दब्लायनि AD आखान्थिनि फोलावनाय आखान्थिनि सायाव AD आखान्थिखौ फोलावनो होदो लोगोफोर नै AD खौ जोङो फोलावनो होदो नैबायदि AD खौ फोलावनो होबाय नैबे E आ माने AD आखान्थि फोलावनाय सायाव थायो बिनिफ्राय आरो BE आरो BE आ नै बिथिं जोंखौ माबानो दाना नैखौबो नै BE आ नै CD आखान्थिखौ मा बिन्दु दानस'यो होनदों F बिन्दु माने जोंनिया नैबे बिन्दुआ मा जागोन F बिन्दु जागोन अब्ला जों दिन्थिनांगौदि ट्रायंगल ABE महरसे ट्रायंगल CFB स' दा आं होना लानायखौ लिरना लानोसै आरोना सलुसन
मा बायदि लिरनो हायो जोङो गिभेन ए बी सी डी होनाय दङ गिभेन ए बी सी डी मोनसे ए बी सी डी मोनसे मा ए बी सी डी मोनसे लिग दब्लाय बिनिफ्राय जों दा देयरफोर डाइरेक्ट लिखा दोनसै दिन्थिनो नांगौदि दिन्थिनो नांगौ ट्रायंगल ए बी ई महरसे ट्रायंगल सी ए बी बेखिनियानो स' माखौ दिन्थिनो आं डायग्रामखौ माबानोसै नेनाय ए बी ई बोरैलै ए बी आ नेनाय ए बी ई नै एकदम नैसिम बे मोनसे आखान्थि टाइम गिदिर खिलादो सी ए बी सी एफ आ बोरै सी ए बी ओमफ्राय नै मोनसेखौ सी ए बी खौ आं बेलेग दोंबोनोसै सी ए बी आ नैबे सी ए बी बिनिफ्राय ए बी ई स' बेखिनिखौ जोङो लिग दब्लाय होननानै जों मा दिन्थिनांगौ आरोना स' जोङो देयरफोर आखान्थिथाम सरि ए बी ई आरो आखान्थिथाम सी एफ बिनिफ्राय सी एफ बिनिफ्राय जों मा मोनगोन नाय बेवहाय जों लिरनो हायो एंगल ए इक्वल टू एंगल सी बे मानो जागोन जों मिथिखागौ लिग दब्लायनि उल्था खनाफोरा मा जायो लोगोफोर समान जायो माने नै ए जों नै सी जों समान जागोन ओमफ्राय नै डी जों बी जों समान जागोन उल्था खनाफोरा जोंना समान स' नै लिरजागोन लिग उल्था खनाफोरा समान माने लिग दब्लायनि उल्था खनाफोरा समान बेबायदि जास्ट लिरना होबानो जाबाय आरोना स' बेखिनिथ' क्लियार जाबाय लोगोफोर स' बिनि उनाव जोंना मा जागोन ट्रायंगल ए ई बी सरि एंगल ए ई बी इक्वल टू एंगल सी बी एफ स' बे मानो जागोन सिन्स ए ई पेरेलेल बी सी जों मिथिखागौ जुदि नैबायदि मोननै जुदि लिग जायोबा जुदि नैथिं नैबायदि जाय हांखो मोनसे बुंनो हायोब्ला नैनि नै खनाजों बे खनाजों समान जागोन बिनिफ्राय नै खनाजों बे खनाजों समान जागोन अब्ला नायनो जोंनिया नैजों आरो नैजों जोंनिया जिहेतु लिग अब्ला नैजों आरो नै खनाजों जोंनिया मा जागोन समान जागोन क्लियार बे मानो समान जागोन बे मानोना जोंनिया जुदि लिग दब्लाय जायोबा बेनि जोंनिया उल्था मोखां इसिं खनाफोरा समान जायो होननानै जोङो क्लास 9 उनाव जोङो सोलोंबोखादों स' बेनिखायनो सोमोन्दैया मा जाखो समान जाबाय स' देयरफोर लिरदो देयरफोर ट्रायंगल ए बी ई महरसे ट्रायंगल सी ए बी मानो जागोन बेयो एंगल प्रपार्टि बायदि जोङो बेबायदि लिरनो हाबाय क्लियार ना लोगोफोर जास्ट मोनथामल' लायनाय बुजिनोल'सो नांगौ आरो ना स' माबायदि जाखो एकदम गोरलै बाट नोंथांमोना प्रेक्टिस खालामनांगोन आरो ना एसे ना प्रेक्टिस खालामाथ' उपाय गैया प्रेक्टिस खालामनांगोन एसे माबायदि जायो होमबानो गोरलैनो हागोन आरो ना स' दा जोङो 9 नाम्बारखौ नायलायनोसै स' 9 नाम्बार मा दं नायदो दङ जे बेयाव सावगारि 6.39 आव ए बी सी आरो ए एम पी आ मोननै आखान्थि ए बी सी आरो ए एम पी आ मोननै आखान्थि होदों आखान्थिथाम होदों आरो ना स' आरो बी आरो एम आ फारियै खनाथि खना नै बी जों आरो एम जों फारियै खनाथि खना होदों अब्ला दिन्थिदि ट्रायंगल ए बी सी महरसे ट्रायंगल ए एम पी बिनिफ्राय आरो सी ए बाय पी ए इक्वल टू बी सी बाय एम पी स' डायग्रामखौ आं आखिदोंसै 9 नाम्बार 6.3 मा नाम्बारनि बे 9 नाम्बार स' डायग्रामा नैबे नैबे सी नैबे एम नैबे ए नैबे बी नैबे पी बेबायदि आरोना सावगारिया स' होनसै गिभेन होना थानायखाय आरो गिभेन ट्रायंगल ए बी सी आरो ट्रायंगल ए नैबायदि होना थानायफोरखौ नोंथांमोना कुइसनाव जि होयो बेखौ नायनानै लिरबानो जाबाय बाय हार्ट मालाबाबो खालामना लोगोफोर जास्ट नोंथांमोना माबायदि खालाम बेखौ
नायना लाबानो जाबाय आरो कुइसनाव जि होयो बेखौ लिरबानो जाबाय जानायाव ए बि सि होआलासिनो आलदाबो होनो हानाय सोरनाबा जे बाय हार्ट खालामनो थाङोबा ए बि सि खौनो लिरना फैबा टटेलि मा जागोन नोंना लाड्डु मोनगोन माने लाथिख' मोनगोन आरो दा स' बेवहाय ए बि सि आरो ए एम पि आव एंगल ए एम पि इक्वल टू 90 डिग्री आरो एंगल ए बी सी इक्वल टू बेसेबां 90 डिग्री स' बेबायदि लिरना लाजायो आरोना लिरोबा स' दिन्थिनांगौ दे स' दिन्थिनांगौ जों मा दिन्थिनांगौ स' दिन्थिनांगौ दि 1 नाम्बाराव मा दङ 1 नाम्बारनिया ट्रायंगल ए बी सी मोरसे ट्रायंगल ए एम पी ओमफ्राय 2 नाम्बाराव सी ए बाय क्यू ए इक्वल टू बी सी बाय एम पी स' बेबायदि दिहुननांगौ स' दा दिहुनदोनसै स' मावफुंथाय स' बिनिफ्राय नाय आखान्थिथाम बेखौ लानोसै आरो जिखौ दिहुनहोदों आखान्थिथाम ए बि सि आरो जि आखान्थिथामखौ महरसे दिहुनहोदों बि आखान्थिथामखौनो जों लागोन ए एम पि आव ए एम पि निफ्रायबो लिरजागोन आरो एम पि आवबो लिरजागोन बिसोर मोननैयाव जोंना 90 नैबे 90 बे 90 क्लियारानो जाखाना दोङो एंगल ए एम पि इक्वल टू एंगल ए बि सि माबेथिं इक्वल टू 90 डिग्री क्लियार बेखिना समान जाखाबाय स' बेनिफ्राय नाय बेवहायबो ए दोङो बेवहायबो ए दोङो स' मा लिरजागोन अब्ला जोङो एंगल ए इक्वल टू एंगल ए स' बेबायदि लिरजागोन ना स' नाय स' दा एंगल प्रपार्टि नैबे मा जागोन नैखौ लिरोबा जोंना कमन एंगल माने आगोसार खना बेबायदि लिरजागोन स' देयरफर ट्रायंगल ए बि सि महरसे ट्रायंगल ए एम पि स' नैबे मा एंगल प्रपार्टि बेबायदि जाबाय आरो ना स' दा जों नाय जों मा दिन्थिनांगोन आरो सी ए बाय पि ए बि सि बाय एम पि जों मिथिखागौ जे जोंनिया जुदि मोननै आखान्थिथामा जुदि महरसे जायोब्ला अब्ला जों मा लिरनो हायो बेनि आखान्थिफोरनि मोखांसे आखान्थिफोरा स्रें रुजुथाव जायो स' जिहेतु ए बि सि आरो ए एम पि आ जोंनिया महरसे जायो स' अब्ला जोङो ए बि सि निफ्राय सी ए बोरै सी ए बाय पि ए लिरनो हायो बिनिफ्राय बि सि बाय एम पि बेबायदि जोङो लिरनो हायो डाइरेक्ट लिरनो हादों आरो ना स' देयरफर नैबे 1 नाम्बारा माबा जाबाय स' देयरफर डाइरेक्ट लिखादो सी ए बाय पि ए इक्वल टू बि सि बाय एम पि बे मानो जाखो जिहेतु लिरजागोन जिहेतु महरसे आखान्थिथामनि मोखांसे आखान्थिफोरा स्रें रुजुथायाव थायो स' बेबायदि जास्ट लिरना हो नैबे जोंनिया प्रुफ जाबाय लोगोफोर बेहालासे लिरबानो नोंथांमोना मार्क्सखौ मोनगोन बांद्राय लिरनो नाङा स' जेसेबां हायो गुसुं महरै डिटेल्स क्लियार जानांगोन आरो ना स' बेबायदि लिरबानो जाबाय स' जों बे भिडिअनि गेजेरजों लोगोफोर बेखिनिखौनो सावरायनाय जाबाय स' थाबैनो नेक्स्ट भिडिअ माने जोंना 9 नाम्बारनिफ्राय 9 नाम्बारसिम सावरायबाय 10 नाम्बारनिफ्राय नेक्स्ट भिडिअ जों सावरायगोन होनना आसा खालामना बिदाय लानाय जाबाय स' गोजोन्थों लोगोफोर स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो थाबैनो होनो गारनो जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोन्थों लोगोफोर बाय बाय